बेयावहाय जिफोर दफा मोनबाय नैबेयाव बर'नि गांनाय फुनायफोरा दङ दा दोलो हिसाबै नोंथांमोना बेखौ मावफुंनायाव माबायसा थांखि लादों सिन्था सरसाफ्रा बेबायदि नैबे थांनाय बिटिआर सरकाराव जिखिनि बिटिसिनि बादैबो जिखिनि स्टेट लिस्ट आरो सेन्ट्रेल लिस्टनि जे आइटेम्सफोरा बेयाव हाबबाय थांखिया जाहैबाय सेथि सरकार दानाय आरो सरकार दानायनि उनाव जुदि बेयाव जुदि मोनसे पार्मानेन्ट सरकार लाबोनो हायाब्ला बिपिएफआथ' थांनाय बिटिसि एकर्डनि जिखिनि दफाफोर बेखौ थांनाय 15 बोसोराव जेबो मावफुंनो हायाखिसै आरो बेखौ जुदि गोदानै बिटिआरआव जि गोदान आइटेमफोर हाबबाय बे आइटेमफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबा बेयाव गोजोर मोनसे सरकारनि दरकार दङ आरो बेखौ बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलनि मोनसे गोजोर सरकार फैनांगोन आरो गोजोर सरकार फैयोब्लासो सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनो गोनां जागोन दा बेनिखायनो इउपिपिएल दोलो हिसाबै जों रायजो राजानियाव बेखौनो खावलायदों जे बिटिसि सुक्ति जानायनि उननि पर्यायनि परिबेसा बेलेगमोन आरो दिनैनि बिटिआर सुक्ति जानायनि उननि जि पर्याया एखे रोखोमै नङाब्लाबो जों एसे डिफारेन्सखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोरा मोनसेखौ लुगैदों जे इउपिपिएलनि जानानै गासैबो दोलोफ्रा बाहागो लानानै गोजोर मोनसे सरकार लाबोथों आरो बेखौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लानो गोनांथि दङ दा जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो इउपिपिएलनि मोनसे सरकार फैनांगौ गोदान बिटिआरआव आरो बेयो फैबाय 2020 मायथाइनि एप्रिल दानाव जागोन आरो बेवहायनो जोङो गासैबो एबसुनि बिबानगिरि बिथांमोना सुहि होग्रा बिथांमोनाबो जाहाथे इउपिपिएलनि जानानै गेलेफैथों सोरबा एनडिएफबि प्रग्रेसिभनि जायफ्रानिखि सुहि होग्राफोर बिथांमोनाबो बेयावनो गेलेफैथों आरो गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोनाबो फैनानै इउपिपिएलनि बिथांमोना टिकेट लानानै इउपिपिएलनि गेजेरजों गेलेनानै जों जाहाथे जोंनि इउनिटिखौ लाखिनानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुक्तिनि जे दफाफोरखौ मावफुंनायखौ जाहाथे मोजाङै जाफुंहोनो हायो बेनो इउपिपिएल दोलनि मोनसे थांखि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों जे एनडिबिएस जों बिथांमोना बिपिएफखौ सालायलांगोन आरो फोरमायदों बेसेबां सैथो बाथ्रा बेवहाय सरकार दानो थाखाय धरन दिनै जिखिनिखि सिगनेटारि एनडिबिनि मोनब्रै फेक्सन एनडिबि प्रग्रेसिभ रन्जन दैमारि एनडिबिनि धीरेन बर' आरो बिथि संबिजित गुट बे संबिजित गुटफोरनि गेजेराव बिसोर एनडिबि आफाद हिसाबै गावलायनायनि गेजेराव जिखिनि थासारि फैबाय बेथ' जों लुगैजायो थांनाय बिटिसि सुक्तिनि गेजेराव जिहेतु मोनब्रैबो आफादा सुक्ति होदों बिथांमोना ज' थाजानायखौ जोङो गोसो गोरबोजों लुगैजायो आरो बेवहाय जुदि बबेबा मोनसे राजनितिक दोलोनि खैसाराव गोलैनानै सोरबा जुदि बबेथिंबो थाङोबाथ' बेखौ जोङो आरो गुबुनै जोङो गुबुन राहा लानो हानाय नङा जे सुक्ति खालामग्रा हिसाबै मोनसे दायित्वआ जाहैबाय सुक्ति खालामग्रा बिथांमोननि दायित्वआ जाहैबाय सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन मोनसे पार्टआ जाहैबाय आन्दलन खालामनाय आरो आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय फिथाइखौ सालायनाय बे मोननै पार्टआ बेलेग दा बेखायनो आन्दलन खालामनाय आरो आन्दलन खालामनानै मोननायनि उनाव जि बेखौ सालायनांगौनि दायित्वआ बै आफादफोरनियावबो थाबाय बेनिखायनो आं सानो सोरबा राजनितिक दोलोआ जुदि बिथांमोननो प्रल'बन होबाबो जाहाथे बिथांमोना बे प्रल'बनजों थाङालासिनो जिहेतु एबसु आरो एनडिबिनि थांखिखौ मावफुंनो थाखाय इउपिपिएलनि जन्म जों बयबो इउपिपिएलावनो ज' जानानै खामानि मावलांनो थाखाय जों इउपिपिएलआ लुगैजायो दासिम सेन्ट्रेल इउपिपिएलआ केन्डिडेट सेलेक्सननि बाथ्राखौ सावरायनाय जायाखै खारन बेयाव मोनसे बाथ्राया हाबनानै दङ जे इउपिपिएलनि जानानै सोरबा एबसुनिफ्राय बिबानगिरिया गयोबा इउपिपिएलनि टिकेट लानानै गेलेनांगोन आं जायखौ सिगाङाव बुंदों नैथिया जाहैबाय एनडिबिनिफ्राय गनाय बिबानगिरिफ्रा गाबोन इउपिपिएलनि टिकेट लानानै गेलेनांगोन खारन गणतान्त्रिक पद्धतियाव इन डेम'क्रेटिक सिस्टेम इलेक्सनाव बाहागो लायोबा बेबो बबेबा मोनसे राजनितिक दोलोनिफ्राय टिकेटखौ लाखानांगोन दा गोदानै गोदान पार्टि दानायनि अनेक बाथ्रा बुंदों खिन्थु दिनैनि तारिखाव आं थाङो गोदान राष्ट्रीय दल दानायनि जि आइडिया मोनसे सुइसाइडेल आइडिया होननानै आं सानो खारन बे नै दाननि गेजेराव गोदान राजनितिक दल दानानै बेखौ रायजो राजानि खाथिसिम लांनांगौआ जोंनि थाखाय बिराद मोनसे चेलेन्जिं दा बेखौ जुदि मावफुंनो थाखाय बा इउपिपिएलआ थांनाय 2015 मायथाइयावनो जिहेतु इउपिपिएलखौ दानाय जादोंमोन आरो बे 2015 मायथाइनि उनाव जोङो इउपिपिएलखौ रायजो राजानि खाथिसिम लांनो थाखाय जोंनो 5 बोसोर नांबाय दा गोदान राजनितिक दोलोबाबो जाया दा बिनि थाखायनो जों सानो जे बेखौ आरो गुबुन जेबो बेले बेथे सानालासिनो इउपिपिएलनि गेजेरजोंनो गासैबो ज' जानानै जाहाथे इलेक्सनाव बिसायख'थियाव बाहागो लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगोन होननानै जोङो इउपिपिएलनिफ्राय मिजिंथियो फैबाय थानाय राजखान्थि बिजोंनि थाखाय माबोरै साखा फारा दं नोंथांमोना राजखान्थिनि थाखाय बिसायख'थिनि जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो फुल प्लेजेड मोनसे प्रिपेरेसनाव दङ 100% प्रिपेरेसन इलेक्सना गाबोन जायोब्लाबो जोंनि थाखाय बेनि थाखाय प्रिपेरेसन जोङो मोनसे समस्थियाव उदालगुरि साब डिभिजनाव मोनसे समस्थियाव 20 निफ्राय 22 रायजो राजा भटारफोरखौ हिसाब खालामबाय थादों आरो बे हिसाब खालामनाया कन्टिनिउ आरो फैबाय थानाय 2 सप्ताहनि गेजेराव 15 दिननि उनाव नोंथांमोननो क्लियार होनो हागोन रौता समस्थियाव जों देरहानो थाखाय बेसेबां भट मोनगोन